बिथां हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सरकार सालायबोदोंमोन। बैखिनियाव जों थाइसेबो रांबो जों बिनिफ्राय अननाय मोनाखै। बिथां हाग्रामा महिलारिया दि 17 बोसोर सालायबोदों बेखिनियाव जों थाइसेबो जेबो गैया, जेबो अननाय मोनाखै। जों प्रमद बर' सरकार थासान्दियाव बिराद गोजोननाय मोनदों। जोङो बिथां प्रमद बर' सरकार थासान्दियाव बिराद गोजोननाय मोनदों। जों फिसा फिसौ दखान होयो, जों बेजोंनो फिसा फिसौखौ फेदेरदों। बे 5,000 मोननायजों जों आरोबाव दखानखौ फेहेरबावगोन। आरो जों एसे एनै दखान फिसा फिसौ होयो, जों बेजोंनो फिसा फिसौ फोथांदों। आरो बे थाखा 5,000 मोननायजों जोङो एसे आरो फेहेरबावनो नाजागोन। 5 नं सराबिल बियाबनि सिङाव थानाय बर' बादा सावराय जुथुम नब्लाङाव अनसुंथाइ बिथांखिनि दारै फिसा फिसा गलादारफोरनो 5,000नि मुलाम्फायारि चेक राननाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो 5 नं सराबिल बियाबनि TCLCC मासिगिरि उसुक कुमार बसुमतारी, डक्टर रानथानु ब्रह्म इउपिपिएल जिल्ला लेङाइ आफादगिरि मिदुल बसुमतारी, पदुमाबिल PCDCनि लेङाइ मासिगिरि आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो उसुक इस्लारि ग्राम सेबक डेभेलपमेन्ट ब्लक। बे चेक राननाय हाबाफारियावनो गासै 243 चेकखौ रानना होनाय जायो। लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै उसुक कुमार बसुमतारी आरो डक्टर रानथानु ब्रह्म बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। गसाइगावनिफ्राय खौरां दैथायगिरि नितिनजय सिंह ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों जों बिटिआर हालामनि गासै रायजो राजानिसिम सोलोनि जानानै अर्थात गसाइगाव जिल्ला इउपिपिएलनि जानानै खुलुमनायखौ जासिहरदों। दिनैनि हाबाफारिया जाबाय जोंनि बिटिआर सरकारनि आन्दारावहाय गोबां आसनिफोर लानाय जादों। जोंनि गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय ओरैनोथ' जोंहा बिटिआर सरकारनि आन्दाराव सान्थिया फैबाय। परिबर्तननि सरकार होनदों, जेनाखि परिबर्तना मोननै, गाज्रि परिबर्तन, मोजां परिबर्तन। जोंनि परिबर्तना जाबाय गोजोन आरो जौगालु मोनसे परिबर्तन। दा बेवहाय गोबां आसनिफोर लानाय जादों जे जौगानायनि थाखाय। बेनि गेजेरावनो आइजोफोरनि थाखाय गोबां माने फकास खालामदों बे सरकारा। बेनि गेजेराव जोंहा दाख्लै थांनाय बाराव जों इलेक्सनावहाय जे जोंनि मेनिफेस्टो बादियै गोबां जोङो कमिटमेन्टफोर होदों। बेनि गेजेराव जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां जे होनांगौ, बेखौ जों फार्स्ट फेजनि थाखाय जोङो 25,000 रां खरे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय जाबाय। आरो फैगौ डिसेम्बरफोरनि खुब समनि गेजेरावनो 25,000 रांखौ आरो जोङो 6,000निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो थांगासिनो दं। बेनि गेजेरावहाय जोङो जोबोरैनो जोंनि बिटिआरनि चिफ बिथांखौहाय आङो दिनैहाय गोजोननाय बावहरनो सानदों। मानो होनबा बेहाय जे बेनिफिसियारि बिथांमोन दिनै बे चेकखौ मोननो हानानै, जे अनसाय बिथांखिनि जे चेक, अनसाय बिथांखिया जोंहा गाहायै जोंनि फिसा फिसा खुद्रु खुद्रु बेबसायिफोर, आइजो बेबसायि, साहा दखान होन बा मैगं फाननाय होन, बिथांमोनहा जाहाथे बिजनेसाव एसेबाबो माने सापर्ट मोनो, बेखौ नोजोर बोनानै राननानै होदों। जोंहा मोनसे समस्तियाव नैबे सराइबिल समस्तिनि आन्दाराव जोंहा रानदों। मोनसे समस्तियाव 250निबो बांसिन आरो 40टा बेहाय जों होनाय जादों, गासिबो एन्टायार बिटिआरावनो। दा बेवहाय जोबोद गोजोननाय फोरमायदों। मानो होनबा थांनाय सरकारावहाय जों बेफोरबायदि अनसुंथाइ जे मोनसे बिथांखिफोरनि गेजेराव मोननो हायाखैमोन। मानो होनबा जोंहा गोबां थांनाय बाराव आलारि सोरांनि गेजेरजोंबो जोङो 2 लाख खरिया गासैबो 600निबो बांसिन मन्दिरफ्रावहाय सापर्टखौ हरनो हादों। 668 बेबादि फिसा फिसा गामियावहाय जोंहा बाथौ मन्दिर दं, नङा होमबा, ब्रह्म मन्दिर दं, गुबुन गुबुन हरि मन्दिर, नारायण मन्दिर, लक्षि मन्दिर, बेफोरबायदियाव हरदों। दा नैबे जाहैबाय थार्ड टाइमनि थाखाय बियो जोंनि जे अनसाय बिथांखि, बे 3थि खेबनि थाखाय होनाय जादों। जोंहा बिदिनो 3 मासाव, 4 मासाव, 6 मासाव खेबफा जोङो मोनथावथाव बेनिफिसियारिफोरखौहाय सेलेक्ट खालामनानै जोंनि VCDCनि गेजेरजों आरो प्राइमारि बा मण्डल ब्लकनि गेजेरजों नायनानै सेलेक्ट खालामनानै बेफोरबादि अनसुंथाइ मोनथावथाव जायनाखि प्राप्य हिताधिकारि सुबुंफोर बिथांमोननो बेखौ होनाय जादों। गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखरखौ बावग्रोनाय जाबाय। दिनैनि बे हाबाफारिया जाहैबाय जोंनि जे परिबर्तन सरकार, परिबर्तननि नाम लानानै जि सरकारखौ दिनै बिबान मोनदों,
पावाराव मोनदों बिटिआर ओनसोलाव बे प्रमद बर' सार बिथांनिसिम गिबियावनो आं साबायखर बावग्रोयो। बिथांनि जि सिमां गोबाव समनि दे बिटिआर ओनसोलनि दाब दाब खना खनला जेरावबो थानाय जाहाथे गरिब गुन्द्रा सुबुंफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव जौगाखांहोनानै जाहाथे न'खरखौ गेरेमसायै सान्त सुस्थयै जाहाथे सालायलांनो हायो बे जि थांखि बिथांनि बे थांखिनि बिमुङानो जादों दिनैनि दिनाव अनसुंथाइ बिथांखि। बे अनसुंथाइ बिथांखिखौ दिनै मैयानिफ्राय बेखेवजेननाय जादों। बेनिफिसियारिफोरनि आखायाव गथायनायखौ जि चेक बे चेकखौ जोङो मैया गथायनो हायलाय दिनै गथायनो आखायाव लादोंबा जों गथायबायबो। बेयो जाहैबाय अनसुंथाइ बिथांखि अनसाय बिथांखि बे अनसाय बिथांखिनि चेकखौ जों दिनै गाजा गोमजायै बेयाव सरकारनि अर्थात जोंनि जे इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि मोननैबो हान्जानि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन, लोगोसे गसाइगाव आरो कुसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि अफिसियेल बिथांमोन, लोगोसे बेनिफिसियारि बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै बे चेक राननाय हाबाफारिखौ जोङो मावफुंदों बा मावनो आखायाव लादों। दा बे अनसाय बिथांखि बे अनसाय बिथांखिखौ जों जेब्ला दिनैनि दिनाव बेनिफिसियारिफोरनि आखायाव गथायो जों बिथांमोननियाव सोंदोंमोन दे बे चेकखौ मोननानै नोंथांमोना मा खालामगोन आरो बे चेकखौ होनायनि थांखिया बिटिआर सरकार अर्थात प्रमद बर' सार बिथांनि थांखिया मा, बेजों मा जाजानो लुबैदों नोंथांमोनखौ जों बे कुइसनखौ सोंनायाव बिथांमोननिफ्राय जोङो रोखा फिननाय मोनदों। जुदिअ 5,000 खरि जुदिअ 5,000 थाखाया 5,000 राङा जुदिअ थोब्ले माब्लेब्लाबो बिथांमोना बेखौ मोननानै जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो बेजोंनो बे थोब्ले माब्ले रांजोंनो गाव गावनि जि बेबसाय अर्थात फालांगि फिसा फिसौ मैगं थाइगं फाननाय फिसा दखान होनाय बेयाव थारैनो बिथांमोना गावसोर नांगौ रोखोमै बाहायनानै गावसोरनि रांखान्थि बिथिंखौ एसेब्लाबो जौगाखांहोगोन होननानै बिथांमोना जोंनि गेजेराव फोरमायदों आरो जोबोर गोजोननाय फोरमायदों। गासै सराइबिल 5 नं सराइबिल एसटि समस्ति हिसाबै जोङो गासै 243 गां जों चेकखौ मोननो हादोंमोन। बेनि गेजेराव 200थाया जाहैबाय एसटिफोरनि आरो 43 गां अर्थात 43 पिसआ अबिसिफोरनिमोन। जों दा टटेल गासै 243टा चेकखौ जों मोननो हादों। दा जों बेनि गेजेराव फ्राय मोनफ्रोमबो थारमाने 12टा बिसिडिसि दङ जोंहा सराइबिल समस्तिनि सिङाव। मोनफ्रोमबो बिसिडिसिनि चेयारमेन आरो भाइस चेयारमेन बिथांमोनखौ लेंहरनानै जों दिनै गासिबो चेकखौ जों गथायबाय। बेखौनो आं खावलायदों दे बिटिआर दानि जि बिटिआरखौ सालायबाय थानाय प्रमद बर' सार बिथां, बे बिथांनि जि सिमां 5,000 रांब्लाबो सासे सुबुंनि जिउआव 5,000 राङा जेबो नङा, नाथाय बे रांखौ माबोरै बाहायनांगौ आरो बेजोंनो जों माबोरै थाइसेखौ थाइनै खालामनांगौ बेबायदि बोसोनखौ जों बिथांमोननि गेजेराव लाखिदों। बे बोसोनखौ जोंहा जोंनि बेयाव हांख्रायजानानै नुजाफैनो हानाय मोननैबो दोलोनि बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि जि दैदेनगिरि बिथांमोना बे चेक मोनगिरि बिथांमोनखौ नांगौ रोखोमै थाखाखौ माबोरै बाहायगोन, बेजोंनो माबोरै जौगाखांनायनि थाइसेखौ थाइनै खालामनो हागोन बेबायदि बोसोनखौ बिथांमोना आबुङै होदों गाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों। आरो आङो बे बर'बादा बिसिडिसिआव दिनै बे चेक राननायनि जि थांखि बे थांखिजों लोब्बा लाफानानै आं बिथांमोनखौ खावलायदों फैगोन समफ्राव थारमाने खनसेयैनो होजोबनायाथ' सम्भब नङा बबेबा सरकारनि थाखाय। दा थाखो थाखो बेबायदिनो जेसेबां गरिब गुन्द्राफोर दङ बा होनो गोनां बिथांमोनखौ अननो गोनां बे अनसाय बिथांखिखौ होलांबाय थागोन होननानै बिथांमोननि गेजेराव जोङो खोथाखौ लाखिदों। जोङो बिथां प्रमद बर' सरकार थासान्दियाव बिराद गोजोननाय मोन्दों आरो जों एसे एनै दखान फिसा फिसौ होयो, जों बेजोंनो फिसा फिसौ फोथांदों आरो बे थाखा 5,000 मोननायजों जोङो एसे आरो फेहेरबावनो नाजागोन आरो रोजा रोजा साबायखर थानायजों लोगोसे बे जोंनि प्रमद बर' साराबो गोजौनिफ्राय गोजौ जालांथों। बिथां हाग्रामा महिलारिया दि 17 बोसोर सालायबोदों बेखिनियाव जों एसेबो जेबो गैया, जेबो अननाय मोनाखै। नाथाय दा जोंनि बिथां प्रमद सार
जानायावहाय जोङो दा सम समबो गोजोननाय मोनबाय, सम सम थाखा फैसाबो मोनदों आरो दिनै रायजो हौवा गामि ओनसोलावबो दिनै सरगआबो जानानै फैदों, दालां बायदिसिनाबो जादों, जों गोजोननाय मोनदों आरो। जोंदि दा साहा दखान होयो साहा दखान होयै जोङो फिसा फिसौ फोथांबोयो। जों बे बैसोआव जोङो साहा फुदुंनानै बा माबा मोनसे मावनो हायो खोमा, जों जथेस्थ' बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो। आंथ' बेजों आटा मैदा थाव बेखौ आङो बायनानै लागोन, बेजोंनो सोलांगोन सोलिगोन। मोननायाथ' आं दा मोनबाय, मोनाखै जेबो मोनाखै। जों बे इउपिपिएल सरकार जानानैसो जोङो दा अनसुंथाइ मोनदों आरो दा जों दखान होनोबो जों गोजोननाय मोनबाय आरो जों बेजोंनो जों फोथांलांगोन, बेजोंनो फिसा फिसौखौ जों फेदेरलांगोन। आङो बेखौ बिराद गोजोननाय मोनदों आरो बेखौ आङो गोजौनिफ्राय गोजौ दावगालांगोन होननानै आं आसा खालामो आरो आं थैस' थांस' आङो आंनि जिउ जोबजासेबो आङो बे सारखौ आङो जथेस्थ' आं मोजां मोनगोन।